गोरजा थाहैदो बे नोंनि खर'नि मेलेमा साननैसो सान्दुं दुंनायावनो रानजुबनानै थाबाय नामा जि जायगायाव नों दामलेबले जिरायनानै दङ बे न'आ आंनिसो मिथिबाय बिनिखायनो आंनि हायाव आंनि न'आव आं आंनि गोसो बायदि खालामगोन मिथिबाय जेराव मेरावनो गिदिंगोन जेराव मेरावनो खिगोन जेराव मेरावनो हासुगोन जेराव मेरावनो खुदै गारलाबायगोन मिथिबाय बे न'आ नोंनिबा आंनिबो न' मिथिबाय आं बे न'नि फुथ्ला नङाथ' आंहाबो जिउ दं आंहाबो आखाइ आथिं दं मा आं नोंखौ बुंदों नामा नोंहा आखाइ आथिं गैया भिखारि ट्रेन स्टेशनाव बिबायग्रा होननानै हगार आथिङा न' सिङाव हाबहैनोसै आं दिनै आं बे न'नि दरजायावनो सिकिउरिटि गार्ड बायदि थाबाय थागोन हाबनो होथारा आं नोंखौ आरो आङो हिनजाव सानै सानै लानाय हौवाजों न'खर गंसेयाव हिनजाव सानै सानै लाजाबनानै थाफाथारा आङो बा हांग्रिमोनदि आंखौनो आंनि न'निफ्राय होखारलायनाय इसिबां गोहो बबेनिफ्राय मोनब्रबखो नोङो रंजानांगौसो नोङो आं दि नोंखौ होखारदोंल'सो मा होखारनाया बिराद मोजां बाथ्रा नामा मोजांथ' आरो नोंनि थाखाय नोंखौ दि आं होखारदोंल'सो जेरावथ' थिनहराखै जेलनि ओंखाम जानो हिनजाव गिबि थाखानानै हिनजाव गदाय लायोब्ला जेलनि ओंखाम जानांगौ मिथिबाय बेनिखायनो जेलाव थिनहरैनि सिगांनो मोजाङै मोजां साम' खिंख्रि न' गोरजिया थाहैदो नोङो बेयाव फाथै जानाय बायदि हिनजाव गदाय हिनजाव गिबि ज' जाजाय थाथारां आरो ओइ बिहारि गदाय मा नायबाय थाखो फिसाइखौ मानो लाङाखै दाबो अमा राजा थौदोथ' बेयाव थाबाय थाबा बांसिनसो दावराव दावसि जाबाय थागोन बेयाव दावराव दावसि जानायनि गुबै दायनिगिरिया नोंसोब्रा लाजिदो नोङो अमा राजा एसे लाजिनो सोलोंदो मैदेरनि सुन्दायखौ गन्थंआव एसे लगायनानै लादेरदो नोङो लाजि रोङै लासिं सिं सिख्ला गोरलै नायै नायै गोसथोनानै गावखौनो सेंग्रा होनना लाना दा सिख्लाखौल' दाय होबा जागोन नामा नोङो हा आखाइखौ फारसे आखाइजोंल' हमनो हायाथ' फारनै आखाइ नांगौ बेनिखायनो हौवाबो हिनजावबो सानैबो ओंखारलां नङा पुलिस लिंहरनोसै आं बे बाखौजा थिखां आरो लानानै थां आच्छा नों आंखौ बागस थागस दिहुनलायनानै होखारहरथारनोसै आरो बे न'निफ्राय सिबिं गरसेनि जखाबो जेबो बुस्थु मोनलाङा नोङो अब्ला बे बागसावलाय माथो दं दुगैनायाव गानग्रा गामसा मोदोम हुगारग्रा फालि आरो गांनैसो गस्ला लंपेन्ट दङ खोमा बे दं आरो जेसिपियालाय कारालाय लामायाव दङ थां लानानै थां आच्छा होमबा नों आंखौ होखारमारथारबाय आरो हांग्रिमोननि सना मा होनखो सना बुंदोंब्रा सना ओरैनो गोबा खैला हांग्रिमोनदि गोसोमनि रानि बरफनि बिबार हा दाबा सना जाफ्लादों मा सनाल'ब्रा हांग्रिमोनदि नोंखौ आं डायमन्डआवबो सोलायनो हाबावो ओइ नोङो आंखौ डायमन्डआव सोलायग्रा थामायावसो सोलायो नों आंखौ थामायाव धोद मा बुरखायबाबो बुरखायजायाब्रा नै नोंनि बुरखायनाया थाम आंनि बुरखायनाया जाबायसै अमा राजा थौदो बे बागसा थिखांदो दे बे बागसखौ ना दानो जोखारग्रोनोसैलां जियानो जाया मानो दिनै बे न'निफ्राय ओंखारलांथारनांगौ नों अमा राजा जुदि आं ओंखारलाङाबालाय दानो पुलिसखौ लिंहरगोन आं अमा राजा थौदो ना मा सानबाय थाखो जि जायो जाबाय थाथोंसैलै बैनि न'आव आलासि जाग्लुंजोबना फैनोसैलां आंखौ होखारथारदोंना नों हांग्रिमोनदि नायबाय था आंखौनो गोसोखांना आंखौनो लिंहरफिननांगोन नों गावनि हौवाखौनो एसेबां आलाय सिलाय खालामदोंना नों हांग्रिमोनदि आंखौ जेरै आलाय सिलाय खालामदोंना बिनि पाप नांथारगोन नोंनाव हांग्रिमोनदि नोंनावसो पाप नांगोन अमा राजा नोंनि पाप नाखङावसो एम्फौआ बिदै दैगोन हिनजाव थाखानानै गथ' थाखानानै हिनजाव लाइन मारिग्राया हिनजाव गदाय लाग्राया आच्छा इसेबां बिदि जाथारबाय आरोना नोङो नों मा सानबाय थादो जायखिजाया बे न'निफ्राय ओंखारलां दानो दे आंखौ होखारथारबायना नोङो जागोन दे थौदो अमा राजा थौग्रो गारिफ्राव हाबनानै थाहैथां दे होमबा आं नोंखौ नेगासिनो साला दुखुनि इमोसनेल सिनबो जानो होआ खें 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 थां गारियाव हाबना थाहैथां दे बिदिबालाय आं बे न'निफ्राय ओंखारलांनायाव नोंनि खुसिबा नोंनि खुसिखौ सुफुंनोसै आं फैबाय दै हांग्रिमोनदि फैबाय दे हांग्रिमोनदि सिरि थां आरो माखौथो दावराव खालामबाय थादों आया मा लाखियाबोब्रा हांग्रिमोनदियालाय आंखौ थालां होननानै बुंब्रा प्लिज थालां होननानै बुं ओइ हांग्रिमोनदि आं फैबाय दै दुखु खालामबाय थानांला खोनाबायना आं फैबाय दै हांग्रिमोनदि थांनोबा थां सिरि आच्छा बिदिब्ला आंखौ लाखिमारला आरो हाय जियानो जादोला जेराव मेराव खारजोंला बायनोसैलां गोसो गैयाब्लाबो होखारहरनांबाय आरो माथो खालामबावनो सोर हिनजाव गावनि हौवाखौ सेकेन्ड हिनजाव लाजानो लुगैनो दे बेबो न'खर गंसेयाव आं हायाहाय बिदि फाथै जामनाय बायदि थानो ओइ हांग्रिमोनदि दुखु खालामगासिनो दङ नामाब्रा आंखौ थांबाय होनना ओइ सैमा फाग्ला थांनाया मा फैबाय दङ हा दाबो सैमा फाग्लासो होनबावबाय बे आंखौ
आच्छा अनबाबो अनजामाराखैना नों हांग्रिमोनदि आंजों नाङा आंनो नोंनि अननायखौ अनोदां नोङा हिनजाव गदायखौ जागोन दे हिनजाव गदायखौनो थिगसे अनगोन आं जाय हिनजाव गदायनि नों जेरावखि थाहैया मानो मोजाङै थाबानो जाबाय अमा राजा नाथाय फालथुल' दाजासै नोङो आंनि गोसोखौ दुखु होनाय बायदि आरोबाव दुखु दाहोसै नोङो मालायखौ गावनि न' थानानै गावनि न'निफ्राय ओंखारबोनांबाय बेनिफ्राय लासिंसिं बाथ्रा मा दंबावोलै अमा राजा मा दंबावो अमा राजा बारा जिंगासि नाङा दे मानि थाखाय गोरजिया लांनो हानायनि थाखाय आंखौ अमा राजा गोरजियाबो थानाय नायनांगौ लाइफआव गासैखौबो एक्सपिरियेन्स लाना नायनांगौ बेनिखायनो गोरजिया थानानै नायनायदो अमा राजा माबायदि मोनो खोथायाथ' साननानै नायबा थिगानो गोरजिया थाहैमारनांगोन एक्सपिरियेन्स लाना नायनि र' माबायदि मोनो गोरजिया थाना नायबा अमा राजा जों हिनजावफोराथ' हौवाफोरनि न'आव थैजासिम थायो बेनिखायनो माबायदि मोनो बिनि एक्सपिरियेन्सखौबो लानानै नायदो आरो बिमा बिफानि न'खौ गारनानै बिहाव बिखुनजोनि न'आव थाबा बोरै मोनो बांद्राय खोन्थाबाय थानांला आला बैथ' माथो नारजि बुदांसोलै सोरब्रा बेलाय ओइ साम' खिंख्रि गारियावनो थाथ' र' माबा मोनसे बुस्थु नुहुरदों आं दे जागोन नारजि आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर दे जागोन दे निदाननि समाव मानसिखौ हेफाजाब होनाया मानसिनि गुबै धोरोमखा जोबोर गोजोननाय मोनबाय नारजि बुदां नों आंनि जिउआव फैयामोनब्ला आं जोबोर हारसिं जाबायमोन दे दाथ' जेबो नंलाना आं फैबाय मालाबाफोर माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आंखौ बुंबानो जाबाय नोंनि बिसिया मोनथिबा आंखौ रागा जोंबालाय नों बेफोरखौ टेनसन लानाङा दे जागोन आं थांनोसै दा हौवाया आंखौ गोबाव जानाय मोनब्ला रागा जोंगोन ओरैनोबा जौ फाग्लाथार आंखौ बुबाय थायो हा नोंलाय पुलिस कमप्लेन होआखै होमबा बोरैथो पुलिस कमप्लेन होनांगौ जाखो जों हिनजाव मानसिया हौवाफोरजों बुजानानैनो थाखानांगौ होननानै सानो आङो हौवाफोरनि माबा मोनसे हेंथायै बुंब्ला हिनजाव मानसिखौसो गाज्रि सानो माथो अब्लाबो बेफोरबायदि जुलुम सहायबाय थानायाबो मोनसे गोरोन्थिसो मिन्थिबाय बेनिखायनो जाय मानसिया गोरोन्थि मावदों बेनि हेंथायै लोगो लोगो गसर होनांगौ आरो नोंनाथ' हौवाया नोंखौ बुबाय थायो बेनिखायनो नोङो लोगो लोगो गसर होनांगौ थाथोंसैहाय मा जायो जाबाय थाथोंसै नोंल' आंजों लोगोआव थाबाय थाबानो जाबाय दे जागोन दे आं जेब्लाबो नोंजों लोगोआव दं थेंक इउ नारजि थेंक इउ स' माच हायला मानो नोंखौ नुखोलै आंलाय नारजि बुदाङा आंनि आगान आगानसो थाबायगासिनो माथो बेबो होद मा जायो जाथोंलै थेवबो जेबो होनथारालां तुथ' गैया हापां तुथ' गैया दे बारा सिन्था खालामनाङा आं दं दे हनै सोरबा फैबाय आं थांनोसै दे जागोन आं उनाव फन खालामगोन नोंखौ मालाय नारजि बुदां मा नुदों आं बेखौ मा नुदों थोद नों जि सानदों बेबायदि नङालै अमा राजा गिनाब्रा नैबे अमा राजाया सिक्रेट खोथा दोनखुमानो एक्सपार्टथारलै मिथिबायना आंनो खोन्थाजायोब्रा खोन्थाजालाय जेबो खामानिखौनो मावाखै आं लासैनोथ' मावलांगोन ना बेनिखायनो नैबे अमा राजानो खोन्थादोब्रा जाहाथे अमा राजाया नोंखौ उनावहाय हेफाजाब होनो हायो थुलुंगा होनो हायो थोद नाङालै आंनो जेबो हेफाजाब जेबो थुलुंगा हा नोंहालाय बबेनिफ्रायथो फैदों माथो गारिखौबो बैयावसो दोनबोबाय देवबार ग्रह दंफायो आंजों बैयाव गारियाव सोर देवबार ग्रह बेलाय साम' खिंखिरिब्रा लहानि जिन्जिरि बेखौ देवबार ग्रह होननानै बुङो आङो आरो हांग्रिमोनदिया समबार ग्रह आच्छा माथो बुंबावनो भाइ आंनि जिउ जारिमिनखौबो साननैसो गोरजिया थाहैनो सानदों आं न'आव बांद्राय दावरावखाय थोद मा गोदाव सोराव बुङोब्रा औब्रा नारजि बुदां गोरजिया थाहैनो नागिरदों आं साननैसो एक्सपिरियेन्स लाना नायनि आंबो माबायदि मोनो बिहाव बिखुनजोनि न'आव थानानै जायोबा थोद फाग्ला राव बाहायोलै फाग्ला राव नङाब्रा बेफोर मोनसे एक्सपिरियेन्सब्रा बेफोरखौबो एक्सपेरिमेन्ट खालामनानै नायनांगौ मिथिबाय माबायदि मोनो दे बेस्ट अफ लाक थेंक इउ दे जियानो जादोला नों जि लामाजों थांबाय थादों बे लामाजोंनो थांबाय थादै आगानसेबो फावसायफिना मिथिबाय नारजि बुदां माबाफोर जेंना जेंसि जायोब्ला आं बोखारनानै होगोन दे आं दं ला नारजि बुदां एबार हले गाज्रिनो गबसिगोन गाज्रियैनो गावहानो मा जानानै दङ आंनि जेंनाजों सुस्रानो ओंखारलायबावो बियो मानसि दुगाब्रा बे अमा राजाया हेलौ नारजि बुदां मानो इसेबां गोबाव जाहैखो नोंना बेदर लाबोनाया माबालै एसे खामानियाव बिजि दङमोन आङो मा खामानि दे नोंथ' दखानाव थांनो होननानैसो थांदोंमोन दा औलै औ र' फैगासिनो फनानो फन जेरावबो मोजाङै थांनो मोना बांद्रायदां मोनसे खोथा खोन्थालाय आंनो मा खोथायै नोंसा नोमफाया लाइजाम लिरखुमानायखौ मिन्थियो नामा नोङो लाइजाम फैबाय दानाबा आं लिरनाय लाइजामखौ आफायासो लिरदों होननानै बुंदोंमोन आं स्कुलाव बेखौ बोरै मिन्थिखोब्रा आयालाय बानलु बेदां खोन्थाया मानो
आं मिन्थियालै आयै। दे मिन्थियाबालाय जेबो नङा। मिन्थिगौ ना? नोंसा नोम्फाया बिराद दुस्त जाबाय दाना। बोरायसिन बांसिन दुस्त जागासिनो दङ। मालाय सिख्लाफोरनो लाइजामबो लिरनानै हरो। ची आफानि आखला बिदिसो जाथारबाय होमबा। आंहालाय मा जालायखोब्रा? माथो बुंबावनो आरो नोम्फानि आखलखौलाय। दाना गोबां सोलायबाय नोम्फाया। जौ लोंनानै दावराव दावसिबो खालामग्रा जाबाय। मा गोदाव सोराव मा खोन्थानाय जादों बे हापां? आंलाय मा खोन्थादोंसै? बे जों सानैनि खोथाफोरखौलाय गथ'फोरनि सिगाङावलाय मानो बुंलाबायनांगौ जाखो? गथ'फ्राबो मिथिदों नोंनि बे लाइजाम लिरनाय आखलखौ। आंलाय माला लाइजाम लिरखो आरो सोरनो? बुं, सोर खोन्थाया नोंनो? नोंनोलाय मानो नांगौ सोर खोन्थादों खोन्थाया? जायखिजाया खोथायाथ' सैथो ना? खोथाया सैथोब्ला सैथोनि फोरमानबो हो। बोरो लाइजामा? जाबायसै आइ आरो आफा। जाबायलै बारा दावराव खालामनाङा। फोरमान नांगौ नोंनो? अमा राजानो खोन्थादों आंनो। मा खोन्थादों बेलाय? अमा राजाखौ लिंहरनानै मोजाङै रायलायगोन। जागोन, आंबो खोनासंगोन। माबायदि लाइजाम लिरनायनि खोथा बुंदों बियो? जाबायसै आइ आरो आफा। आलै ओंखाम ओंख्रि संदों। आफालै सिरि थादो। मैगं लायनो थांनायाबो जिबायदि गोबाव, बेदर लायनो थांनाया बहा इसेबां गोबाव जायामोन नोङो? आंथ' गारि लाना थाङाखैना, बेनिखायनो गोबाव जादोंब्रा। गारिखौ सन्थ'लानो हरनानै मोजांसो बुंदों नों। मा गारि लायनो थांनि र' सन्थ'ला आदैमोननाव। बुंलाय नाजिबदां, बेदर लायनो थांनाया मानो इसेबां गोबाव जाया? आं बुंबायानो दा, थाबायनानै थांदोंमोन आरो एसे खामानिबो दङमोन होननानै। ना बेदरा एवबाय थां, आं दसे उनाव एसे खामानियाव ओंखारलांफिननांगौ। एसे थाब खालाम। बे नाजिबदां आंखौ सोबानानै दासिमबो सरि बुङाखै आरोना बियो। सोरखौबासो गोसो थोमारबायदां मानसियानो। ओइ, नों बेयाव माबायदि जिरायबाय थानो हाखोहाय? माथो बुंबावनो आरो। नोंना खिथुआ प्रब्लेम मोना आरो बेबायदि बिजौआव जिरायना थानाया? प्रब्लेमानोथ' प्रब्लेम जागासिनो मिथिबायना। माथो बुंबावनो आरो दुमफाव आंनि जिउ जारिमिनखौ। आखायाव खामानिबो गैया, टाइमबो थोआ, रायलायनोबो मानसि गैया आरो नेटखौ अफ खालामनानै अफलाइन थानोबो सुखुवा। अनलाइन फैनोल' गोसो जायो। मानो बिदि जाखोथाय आङो? आं बायदि जायोना नोंसोरबो लोगोफोर। खामानिबो गैया, टाइमबो थोआ, अफलाइनबो थानो सुखुवा, रायलायनोबो लोगो गैया। बिदि जायोना नोंसोरबो? ओइ फाग्लि, बिदि सानबा जागोन नामा? खामानि गैया होननानै नायगिरालासिनो थाबाय थाबा जागोन आरो नोङो थाफ्लिखौ फज'ना? माबा खामानिखौबो डाइरेक्ट मोजांखौसो मावनो लुगैयो आङो। गाहाय थाखोनिखौ मावनो बायो बाल्ला। ओइ फाग्लि, थाइसे थाइनै फैसाजोंसो बिराद बुरजा फैसा जायो मिथिबाय। बेनिखायनो खामानिखौ फिसा खामानिफ्रायसो गिदिर खामानिसिम सहैनो नाजानांगौ। खेबसेनो गिदिर खामानिखौ मावनो होनबा हागोन नामा नोङो? अब्लाबो मानसियानो माबायदि जागोनथाय? हा न'आवलाय माबायदि नोंनालाय खबरफोरा? सामफ्रामबो होखार जाबाय थायो। आंखौ अमा बुन्दि बायदिसो नुग्रा जाबावबाय आंनि आइयाथ'। सामफ्रामबो अमा बुन्दिजों रुजुबाय थायो। मालाबा आंनि जायगायाव अमा बुन्दिखौसो दाउस्रि देलाय आंनि फिसा हिन्जाव होनसिगोनदां आंनि आइया। माथो अमा बुन्दिया बेवहायसो दंफैमारोथ'। सामफ्रामबो हौवाफोर बायदि उदां बेरायग्रा नोंखौबा हले दिनै बिगुरखौनो बेरलाब होथारगोन आं। आयौ बाला, आयै जलते न'आव थौनोबाथ' नङाबा मोनफ्लांगोनसो नों दिनैबा हले आंजों। थांगोनहाय मा? लासिं बेखौनो गन लालायनानै नागिरफैलायनांगौ आयै। नों बायदि फिसा हिन्जावखौ गन लानानै नागिराब्ला माबायदिसो नागिरनांगौ? साननैसोनि उनाव माइक लानासो नागिरनांसिगोन। हौवा बायदि सुन थाबायबाय थाग्रा। हौवा बायदि सुन थाबायबाय थाग्रा। र' बेथि नोंखौ न'आवसो दांहैनोसै आं। आयौ हाबाब, दाउस्रि देलायनि बिमाखौ दिनैसो नुथारबाय आं। बेसेबा गोबावनि उनाव। दुमफाव, मा जाखो? माबा बे दाउस्रि देलायखौ बिमाया बुनानै लांफैदों आरो दासो। जायाखैलै, दाउस्रि देलायनाबो बुजाथों एसे। बम्र, फैसाखौ लाबोबायमोन आं नोंनो। ना फैसाया। थेंक इउलै दुमफाव, आंखौ आंनि गाज्रि समाव हेफाजाब होनायनि थाखाय। बम्र, आं होनखाबायानो दा, मोनसे थांखिखौ होसोनो थाखाय बा मोनसे खामानिखौ साक्सेस खालामनो थाखाय जोङो लाथिख'निफ्राय स्टार्ट खालामगोन। जों जियानो जाया मानो मोनसे खामानिखौ मावनो थाखाय सानैबो जोङो लाथिख'निफ्राय स्टार्ट खालामनानै जों जौसेयाव मोनहैनाय खालामगोन। बेनिखायनो आंनि फैसाखौ नों लादो आरो लानानै नों खामानिफोरखौ मोजाङै स्टार्ट खालामदो।
जोबोद गोजोननाय मोनबाय दुमफाव आंखौ बेबायदि सापर्ट खालामनायनि थाखाय। बमरमा जों मोनसे थांखिखौ सहैनो थाखाय सासेया सासेखौ हेफाजाब होलायनांगोन। अब्ला जोंनि बे थांखियाव रावबो गाज्रि बुस्थुआनो जोंखौ सेफायनो हानाय नङा। बेनिखायनो जों सानैबो सासेया सासेनि थुलुंगा, सिमां, मिजिं गासैबो जाजोबनांगौ। सासेया सासेखौ हेफाजाब होयोब्ला सासेया एडभाइस खालामनांगोन, सासेया गोहो होनांगोन। बेफोरबायदि खालामलाङोबाथाय जोङो लाथिख'निफ्राय जौसेयाव सहैनो बारा गोबाव नांनाय नङा। मिथिबाय? जेसेबां खस्थ' सौसिया मानो सासेया सासेनि आखाइ हमलायनानै थाङोब्ला थांखिसिम सहैनो बारा गोबाव नाङा। थानांगोन सानैनि गेजेराव गोथार फोथायनाय, मोजां मोननाय। मिथिबाय? दुमफाव नोंनि बुजिनायखौ सेलुट खालामबायलै आं। दानि जुगाव सिख्लाफ्रा गारि मथरसो लुगैयो, नाथाय नोंहा आंनि गारि मथर गैयियावबो आंखौ बोजोबबाय। बिनिख्रुइ आरो देरसिन मा खोथा दंबावो? आं मैयानो बुंखाबाय बमब्रमा, आंनो गारि मथरनि जेबो गोनांथि गैया। गोनांथि दङब्ला थार अननाय आरो फोथायनाय, बे मोननै बुस्थुखौ थाबानो आं जोबोद मोजां मोनो। दा बायदियाव गारि मथर गोनांजों थांबाय, न' बां गोनांजों थांबाय, नाथाय बैयाव थांनानै आङो मा लाब जाहैगोन? आङो ओरैनोल'सो जिरायनानै मोजाङै जानो मोनगोन। नाथाय नोंजों आंजों जुदि स्टार्टिंनिफ्रायनो जोङो बेफोरबायदि खस्थ' खालामनानै गोजौ सिरियाव गाखोहैयोब्ला बे हान्थिनाय लामायाव बेसेबां गोजोननाय दङ थांखिसिम सहैनायनि सिगां, बेखौ आं बै माहाजोन हौवानाव थांबा मोननाय नङा। मिथिबाय? बेनिखायनो नोंजों आंजों ज' खामानि मावगोन, फिसा खामानिफ्राय स्टार्ट खालामनानै गोजौ सिरियाव गाखोलांनो नाजागोन। अब्लासो जोङो हान्थिनायनि मजाखौ मोनगोन दा। नङाबा जों थांखियाव थाहैखानानै जों दुखु खस्थ'खौनो जेबो बुजिनाय नङा। बेनिखायनो आंनो खस्थ' खालामनानै आवगायनायखौसो नांगौ। मानो होनोब्ला आंखौ गावबो माहाजोन नङा। बेनिखायनो आं मानो माहाजोन हौवा नांगौ आंनो नाङा आंनो। बेनिखायनो नोंजों आंजों मोनसे लामाजोंनो आगान सुरनानै जोङो गोजौ थांखिसिम सहैगोन। दे बमब्र, नों गोसोखौल' दाद खालाम आरो नों जि खामानि मावदों बेखौ मोजाङै मावलां। ओइ हांसो दाउफोर, मा मोनदों बे लामा गेजेरावलाय? जोंलाय माथो लामा जिङावनो दंखायोब्रा। बे बागसखौलाय माने थिखांदों नोंलाय? माथो बुंनो आरो, गारिया गाज्रि जाबाय, बेनिखायनो थाबाय थाबाय थांनो ओंखारदों जों। जों? सासेयालाय? फैगासिनो बियो उनाव। मायावथो थांनो ओंखारदोंब्रा नोंलाय? खम जारला गामियाव थांनो ओंखारदों। बागस लालायलाय होननानै? दाउद साला, बयनोबो होख्राव होख्राव खोन्थानांगौ नामाब्रा? गोरजिया थाहै नायदोंलै, गोरजिया। बिदिसो दिन फैबाय होनबा नोंना? बांद्राय मिनिनाङाब्रा, एक्सपिरियेन्सनि थाखायसो थाहै नायदों दा। गोसो जानानै थायाखैना। आं स्टाडिसो खालामनायदों दा, गोरजिया थायोबा माबायदि मोनो होननानै। दे गुड लाक। गोरजिया थाहैनानै माबायदि मोनो खोन्थाबानो जाबाय। नोंसोरालाय बे जायगायावलाय मा मोनफैदों? बांद्राय ज' थाबाय थानाङालै, मानसि लिंनानै बुजा जागोन आंजों। बांद्राय ज' बेरायना खिथिबाय थानाङा आंनि सिगाङाव। आया मानो दा? मा बाल बखिदों नों? औ, नंगौखौनो बखिदों आं। बहा बेरायखो दे? जोंखौ मानसि लिंना बुहोलायनो ओंखारग्रा बियो। है, गावनि रागाखौ जोंनि सायावसो दिखांना गालांबायब्रा। बाद होलै बिनि खोथाखौ। आच्छा दे लोगोफोर, दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। आरो मोनसे गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना दुमफावनि फेसबुक पेजखौ फल' खालामहैदो। लोगोसे दुमफावखौ जुदि फल' खालामनोबा, बिनि एक्टिभिटिसफोरखौ नायनोब्ला नोंथांमोना गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं इन्स्टाग्रामनि। इन्स्टाग्रामाव थांनानै दुमफावखौ फल' खालामहैथां दे। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा